बीटीसी काउन्सिल बिसायख'थिया जेसेबां खाथि सफैदों एसेबांनो राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव दान्थे बिदान्थाया बारानिफ्राय बारा जालांगासिनो दं। थिग बेबायदिनो फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों निमखि सोदोबखौ लानानै राजखान्थिनि बाथ्रानि गेजेरजों दान्थे बिदान्थि खालामनाय। आरो बे समाव मख'नांगोन दि थांनाय गोलाव समनिफ्रायनो एबा 5 बोसोर सिगां हाग्रामा महिलारी आरो राज्योनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि गेजेराव निमखिखौ लानानै एबा निमखिजों रिजायनानै दान्थे बिदान्थि खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। आरो बेनि थाखायनो जोंनि बे डिसप्लेजों फिन आरोबाव निमखिखौ नोंथांमोननो दिन्थिबावनांगौ जादों, जेराव फिन आरोबाव बे निमखि सोदोबखौ लानानै बे निमखि जाग्रा मुवाखौ लानानै दान्थे बिदान्थि खालामदों राकेश ब्रह्म बिथाङा। बे जोबथायाव फिन आरोबाव राकेश ब्रह्म बिथाङा बे निमखिजों रिजायनानै एबा रुजुनानै बाथ्रा बुंदों कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव, जेराव कास्टम बसुमतारी बिथाङा आथिखालनि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांखौ थांनाय साननैसो सिगां मुसलपुर ओनसोलाव थांनानै गोबां माने बाथ्रा दान्थे बिदान्थि खालामदोंमोन। आरो इएम सोदोबा मा जायो बेखौ मिन्थिया, पिएचडि फरायनाय माने मा बेखौ मिन्थिया आरो डक्टरेट माने मा बेफोरखौ मिन्थिया होननानै गोबां माने बाथ्रा बुंदोंमोन राकेश ब्रह्मनि सायाव कास्टम बसुमतारी बिथाङा। आरो बेखौ नोजोर होनानै एबा बेखौ लानानैनो गोख्रों फिन जाथाय होफिनदों राकेश ब्रह्म बिथाङा कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव। आरो कास्टम बसुमतारी बिथांखौ राकेश ब्रह्म बिथाङा थोंजों फोरमायदों दि कास्टम बसुमतारी बिथाङा सासे मुद्रा गोनां मानसि होननानै बुंदों। नाथाय माबे सोदोबखौ लानानै मुद्रा गोनां मानसि होनना बुंदों कास्टम बसुमतारीनि सायाव बेखौ राकेश ब्रह्म बिथाङा गुवारै फोरमायदों आरो बेखौ नोंथांमोननो दसे समनि उनाव दिन्थिलांगोन। नाथाय बेनि सिगां कास्टम बसुमतारीया सासे निमखि बायदि सुबुं होनना बुंदों। बिथांनि मोखाङानो निमखि बायदि होननानै बाथ्रा बुंदों। लोगोसे बेदर गेसाव जानायनिबो बाथ्राखौ फिन आरोबाव बुंबावदों राकेश ब्रह्म बिथाङा कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव। दानिया फैदो कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव माबायदि मुद्रा गोनां मानसि होनना बुंदों, लोगोसे बिथांनि मोखाङानो सासे निमखि बायदि होननानै बाथ्रा बुंदों। बे बाथ्राखौ कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव राकेश ब्रह्म बिथाङा माबायदि फोरमायदों जों फै बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। कास्टम बसुमतारी होननाय सासे सुबुङा जों आगोलाव बुंबाय थाखादों, बेहा मोनसे कम्पानि दङ, गेसाव बेदर बानायग्रा मोनसे कम्पानि। आरो बे कम्पानिनि मालिकआ कास्टमाबो। गतिके बिथांनि ब्रेनाव बेबायदि गेसाव खोथानि बादै मा खोथा आसलते फैथावथाव बेयो टटेलि माने आनसोशलिस्ट आरो ससाइटिजों जेबो मोनसे कानेक्सन गैयै सासे सुबुं। बेखायनो बियो गोबां जायगायाव गावनि माने निमखि मोखां आरो हान्टार बिनि एक्सप्रेसन, हान्टार माने बेखौ जेब्लानो नुयो सासे हान्टार बायदि नुयो। आरो मोखाङा नायबाथ' माने निमखि फिथाया साहा दखानाव मोनग्रा निमखिया बेबायदि बिनि मोखां। थ' दिनै हाग्रामा बिथाङा बेफोरबायदि मानसि साथाम, बिक्रम, प्रहलाद आरो कास्टम, दा बे सासेयाथ' रायजोनि सिगाङाव मालाबा खोथा बुंनायखौ नुदों, नङा होनबा होननानै बिथांनि स्पिचआव प्रत्येकटा लाइननि उनावनो मुद्रा दस दं। बेहा प्रहलाद होननाय सासे दैदेनगिरि बिपिएफनि बिहा माने मुद्रा दस गोनां। मुद्रा दसासो बेबायदि प्रत्येकटा खोथानि उनाव नङा होनबा होननानै खोथाखौ रायलायो। आरो गावनो जुदि लिडारबा रायजोनाव एथ'राब माने सोंनानै नङा होनबा होननानै गावखौनो लिडारशिप लानाया बेसेबां मुद्रा दस सुबुं। दा दिनै हाग्रामाया बेफोरबायदि सुबुंफोरखौ लानानैनो बिटिआर ओनसोलाव आरो खनसे दैदेननो सिमां लानाया बिराद जाम्बाफोरनि मोनसे माने जाम्बा आखुफोरखौसो देखायगासिनो दं। बेवहाय आङो मोनसे खोथाखौसो एसे माने दुखु नांदों, बेनो जाहैबाय मुसलपुरनि समस्तिनि रायजो राजाखौ बियो जाम्बा होनदों। माने मुसलपुराव जाम्बा मानसिफ्रासो भट होयो होननानै। दा गतिके बिनि फिन साजाखौ फैगौ बिटिसि निर्बाचनाव मुसलपुरनि रायजो राजाया बिटिसिनि भितरावनो बांसिन हाइएस्ट भट 50,000 भट लानानै बिनि साजाखौ होनो थांगासिनो दं। बेखौ मुसलपुरनि रायजो राजाया जानजि खाजोबनानै दं आरोखि।